जोबी मजा आ गया रोसिता को काम करवा के मजा आ रहा है मैं अगर गिर गई इतनी बड़ी हिल के साथ किधर पकड़ो आप जोबी उठ जा गोदोनिया थैनोसै बिराद इन्टारेस्टिं ना बिराद गोसा गोसा हख्राबाबो रावबो खोनायाखै नो सुनायावला जोबथा बेचिखौ मेंबाय एथ' गिलिर बेसेबां केजि 40 50 यस 50 केजि अराउंड 50 केजिखौ बादों आङो आंखौबो बाना जाबाय मेवथु क्या करती है मर जाऊंगा इधर ही थाच मेंबायलै जाबाय मान इन्ट्रेस्ट नांदों ना इंटरेस्ट नांदों आंसे बाजानिया कैसे लग रहा था तुझे हाथी के ऊपर उठ के अरे मजा आ गया हाथी का सवारी मजा आता है हाथी का सवारी घोड़ा का मेरे को लगता है कि इसको रोज लेके जाना चाहिए मुझे बाहर या लेट्स गो my bag is there come wait let me wear the dokuna now hi Jovi hi where we are going to where we are going to We're going to the glass bridge. what do you call that I just know it's a glass bridge. You're the one who told me about it. actually जोङो जबि सुजा आं साथामजों मोनसे बिराद मोजां जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोननोहाय दिनैसिमबो देखायनाय जायाखै बे जायगाखौ बिराद मोजां जायगा आरोना बिराद मोजां एक्टिभिटिस खालामगोन जोंनियाव नोंथांमोनाबो नुनो मोनगोन माबायदि जायगा बेखौ ओमफ्राय नै दायो जोङो ट्रेन सोलायनो नागिरबाय चकलेटबो जागासिनो एकदम 15 बोसोरनि उनाव जादों खोमा चकलेट गथ'फोरनि बायदि ओमफ्राय दायो जोङो मेट्र' सोलायनोसै आरोना मेट्र' सोलायनांगौ बेयाव थांनोबा ओइनै मेट्र'आ फैबाय जोंनिया मेट्र'आ फैबाय जोंनिया जि मोजां मेट्र' VIP बायदि बिदि थाब इन खालामनांगौ Venus? I don't have. After 15 years. Oh my God, sun. इधर भी है 2 चांद मेरी 2 चांद ये मैं हूँ ये सूरज ये जोबी है ये सूजा है और ये मैं हूँ You can use your. So जोङो दायो थांगासिनो You can recharge here. Which one? Here. Inside. You go. Here. एकदम जिर' जाजोब्बाय बेलेन्सा ओमफ्राय रिचार्ज खालामनांसिगोन आरो You can recharge there. Check first of all. रिचार्ज खालामनोसै दायो I think you have to change. See? You need to change this one. नै खाटाराव माबायदि सान्दुं गोसा जाजोब्बाय दायो बिराद सान्दुं गोसा जाबाय दायो No touch, right? 10 real it's already 0 oh 1 real is there حياتهم باستخدام جهاز إنقاذ داخل الترام. almost done done 10 real 10 real What is the use of doing that? no receipt I don't want so ओरैबायदि सान्दुं जाजेनबाय आरो नै काटारावहाय ओरैबायदि सान्दुं जाजेनबाय ब्लगारानो ब्लगार जोबसै बेयावबो संसाराव जि सान्दुं नै काटारनि आउटसाइडनि भिउखौ नायदो जों एकदम काटारनि लास्ट स्टेशनाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बिनि उनाव जोङो थांगोन ओरैबायदि मोनसे बीचाव बेयावहाय माने दायो आङो मोनसे सरप्राइजबो दोङो माबा माबिबो लाना फैदों that guy बैनि हनै मुन टावारा ओमफ्राय नै बेयावनो प्रग्राम जायो मालाबा जि प्रग्राम जायो बेयाव ओमफ्राय नै खारनांबाय आरो
जोंना उबेरा बै साइडजों फैदों He's there. It's very nice. Hi, Zambi. Here. Ah, like that. Guys. Nice. Guys, where are you? Where is Shushu? Nice visual. I don't know if you guys are there in the description now. Link or this Description. Rak phone rak. Joblini YouTube channel ko subscribe kalamakai, please subscribe. Amrai Joblin Divina 5750 YouTube channel ko boyba subscribe kalamna hode raijapur. Jobya Just put it in the comment section. yeah. Okay. So नै जोङो थांगासिनो काटाराव दायो जि समायना रमायना जायगायाव क्या कर रही है तू मेरे को मारना चाहती तू आज अभी डोंट खानिया थट नहीं गया Jiwan Island Crystal Walk. Jewel Island he said it's very nice Crystal Walk. Crystal Walk Evening time, very big. Check Google Crystal Walk. Crystal. Next week right Joby Crystal Walk Jiwan Island. Jiwan Island Kolkata. Kolkata yes we have been there right Jambi Jiwan Island. This is Yes. nearly open. that's the new one okay जों थांफेराखैलै जाम्बि so बेनो नाय जोंनि मेन लकेशना दायो जोंहा जागोन भिडिअ शुट फट' शुट रिल्स गासिबो नोंथांमोना नेनानै थादै वाव फाइनली सफैबाय नै इसका ओरिजिनल का नाम क्या था वो भी भूल गई इसका नाम क्या कहते थे ये वाला ये फॉक्सिल बीच बोलते हैं. क्या बोलते हैं फॉक्सिल बीच. फॉक्सिल लुसेल फॉक्सिल. लुसेल फॉक्सिल बीच इतना सुंदर है अभी कताफाइनिंग होता है. कताफी हाँ कताफी. कताफी तो दायो जोङो फैबाय नै मेन लकेशनाव गाइस see you to the next video केमेरामेनानो खम जाबाय नालाय जि नै जबलिना जोंना स्टार्ट जाजेनबाय केमेरामेनानो खम जाबाय नालाय जोंहा जि प्रब्लेम आरो ओरैबो स' आङो मेन लकेशनखौ दासो देखायगोन दख'ना गाननानै जोंनि हारिनि दख'नाजों दायो देखायनो सानबाय आरो नोंथांमोना नायदो दसेनि उनावहाय आङो स्टार्ट खालामनोसै आरो भिडिअखौ स' बे फुरा लकेशनखौबो आङो दख'ना गाननानैसो देखायनोसै दै नोंथांमोननोहाय थ' see you guys होनबा नेफिनदो आंनि दख'ना गाननायनि गोदान मोनसे भिडिअखौ आं एक्चुअलि बीचफोराव फैबा बिराद दख'ना गाननो मोजां मोनो ओमफ्राय आङो दख'नाजों देखायफिनगोन नैबे बीचखौ माबायदि समायना रमायना काटारनि बीचखौ दै Just click that. Because I want रिलेक्स जादों बिराद रिलेक्स जादों ओरैबायदि मोजांलै आं बे ड्रेसजों लास्ट मोनसे फट' लास्रानोसै बिनि उनावहाय आङो दख'ना गाननोसै With the bag, no bag, right? Joby